आंनि फिसालायाबो दा फरायफुनायमोन, दा आरो बेमाराबो जाना फैबाय। बिफायाबो बेमार, किडनिनि अन्थाइ जाना दं। दा गथ' सासेखौ बेमार आजार नायनोबो फैसाबो थाखाबो गैला, हा हुआबोथ' मालायनि हायावसो थानाय जादों, हायाबो गैया। दा बेनि थाखायनो एसे सहायखौ लुगैदोंमोन रायजो राजानिफ्राय। बेखौनो आंबो मा बुंबावनो, दा साननोनो सानख'नो हायाखै। माने दा हौवायाबो दा फारसेखै जेबो मावनो हाला, उफायानो गैला। माने बेनि थाखायनो दा आङो अनसुंथाइखौ माने रायजो राजानिफ्राय लुगैदों। आङो गथ'खौ माने फाहामनो बिराद नाजाबाय दं। दा मोनसे गिदिर अपारेसननि थाखाय दंबावो, माने मोनसेयाथ' खालामखांबाय, बेनि थाखायनो जाबाय। बिथांनि फिसाज्ला ना? फिसाज्लाथ' दाखालि बिदिनो उन्दै समाव गुग्ला रखम जानायखाय बिदिनो बुरैफोरा एसे जारि फै खालामदोंमोन आरो बेयाव गोदोनाबो थाबाय। थायै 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 दा नै बैसोआ 7 बोसोर जाबाय आरो बे 7 बोसोर समाव माने नै बावैसो ओंखारगारबाय। ओंखारनायाव थाबनो आल्ट्रासाउन्ड खालामहैबाय, माबा माबि साननानै जानाय नंलालै होननानै आल्ट्रासाउन्ड खालामहैबाय आरो आल्ट्रासाउन्ड खालामहैनायाव ओंखारबाय माने किडनिखौनो हामखाया, मुलि सुलिबो हरखायाखै। ओमफ्राय आरो बेलेग डाक्टरनावबो इनावबो सोंना नायहैबाय, बेबो एखेखौनो बुंदों। माने मेडिकेल कलेज, आसाम मेडिकेल कलेजाव लिरना हरखादों, माने डाइरेक्टनो पेडियाट्रिक सार्जारि होननानै बेयाव लाना थांबाय आरो ओरैनो 11 अक्ट'बर, 11 अक्ट'बर। बैसोआ बेसेसो बैसो? 7 बोसोर। फरायबाय दंमोन ना? नै थाखो। क्लास टुआव फरायबाय दं? नै थाखोआव फरायदों। दायो आदैमोना मा खालायो रायजोनिफ्राय, आसाम सरकारनिफ्राय? आसाम मा होनदों? आसाम सरकारनिफ्राय मा अनसुंथाइ नांगौ? सरखारनिफ्राय बिदिनो मोनोब्ला, अनसुंथाइफोर मोनोबा, दा गथ'नि बेमार नायनोबो फैसा आखायाव जेबो गैथारला हिसाबै एसे गरसे गरनै अनसुंथाइ सोरबाफोर अननानै हरोबा गथ'खौ बेमार नायनायाव बेखौ रायजो हा। रायजो राजाफोरखौ मा खालामो? रायजो राजाफोरा बिदिनो अनोबा, माने गरसे गरनै हरनानै बे गथ'नि थाखाय हरबा फोथांनो हागोन बायदि साननानै माने हरोबा मोजां मोनगौमोन आरो बिदि आरो दा न'खरावबो गैथारा बे हिसाबै। दा बेखौ अपारेसन खालामनायाव बेसेबां रांनि गोनांथि जागोन होनना? गोनांथियाथ' दाखालि 11 थारिखआव थांनायाव, 11 थारिखआव थांबाय, बेनिफ्राय 29 थारिखआव डिसार्ज खालामना हरदो। जेनेबा बिदिनो पाइप टाइप सोनानै ओमफ्राय खालामना हरनायाव बिदिनो 25-26 हाजारसो फैसा जोबखाबाय आरो दा थांनायावथ' बेखौ लांनायावथ' आरोबाव एखेनि एसे बारासो जागोन। दा माने माबादो ओरैनो पाइप सोनानैल' माने माबाखौ उदैनि दै गाज्रिखौ बरनग्रोदो। गामिया मा गामि नोंसोरना? जोंना इयो दलंगुरि। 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 डिस्ट्रिक्ट आरो? धेमाजियानो आरो डिस्ट्रिक्टआ। थानाया? थानाया इयो सिमिनानो। सिमिन थाना।